मोनसे मोजां खौरां सा 8 बारग' एनडिबिफ्रा दिनै बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्टनिफ्राय बेल मोननानै उदां जाबाय। मख'जाथावदि बारग' एनडिबि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ गोबां बोसोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दोननायनि उनाव बावैसो सान सिगां गावबागाव जिल्लानि जोबथेसालियाव लाबोनाय जादोंमोन। बेबायदिनो दिनै पिपि रन्जित कुमार छेत्रीनि नाजानायाव बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव थानांनाय सा 8 बारग' एनडिबिआ बेल मोननानै उदां जायो। दिनै बेलाव गनाय बारग' एनडिबि बिथांमोना जाबाय फारियै राहुल इस्लारि, एनन ब्रह्म, जलेश्वर बसुमतारी, सन्तोष खेरखातारि, सोमखोर बसुमतारी, लंकेश्वर बर', सुरजय गयारी आरो बिकुनास नार्जारी। मख'जाथावदि दिनै एनन बरगयारी आरो बिन'द मुसाहारिनि बेलआ जायाखै, जायनि जाउनाव बिथांमोना दिनै उदां जानो हायाखै। बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि दिनैनि बेल मोननायाव बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि फारसेनिफ्राय गोजोननाय फोरमायदों। दिनै जों एक्स एनडिबि हिसाबै जों जोबोद खुसिनि खारनानो जाहैबाय जोंनि एक्स एनडिबिआ गोबाव बोसोर आखाइ लानानै हारिनि थाखाय जातिनि थाखाय दिनै बिथांमोना सेन्ट्रेल जेलाव दंमोन। बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिनै मुसलपुर कर्टआवहाय दिनै माखासे जाज बिथांनि दैदेननायावहाय आरो मानगोनां जोंनि पिपि गभर्नमेन्टनिफ्राय पिपि होनाय बिथांनि मुङानो जाहैबाय रन्जित कुमार छेत्री। बिथांनि नाजानायावहाय दिनै बे जोंनि एक्स एनडिबि बर' हारिनि थाखाय बर' जातिनि थाखाय गोबाव सम बे जेल जानांनाय दिनै बिथांमोना दिनैहाय बेल मोनबाय बा दिनै गबाय। बिनि थाखाय जोङो एक्स एनडिबि हिसाबै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिबि हिसाबै जोङो गिबियाव भारत सरकारनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ जोङो धन्यबाद हरदों जोंनि मावथि बिथांमोनखौ हगारना होनायनि थाखाय, आरो लोगोसे भारत सरकारनि हम मिनिस्टार बिथांखौबो जों धन्यबाद होदों जाहाथे जोंनि दिनैहाय सेंग्राफ्रा दिनैहाय नैबे मुसलपुर कर्टनिफ्राय दिनै 10 जन दिनै सेंग्राफ्रा गबाय। आरो बेजों लोगोसे आसा खालामबावदों 24 तारिख जुलाइआवहाय जोंहा क'क्राझारावहाय माखासे 36 सेंग्राफोर दंबावो जेल जानानै। दा बिथांमोनहाबो 24 तारिखआव डेट दङ। बे डेट मथेनो आरोबाव दिनै जेबो गदों बे आरोबाव 24 तारिखआव जाहाथे क'क्राझारावबो गगोन बेखौ मिजिंथिदों। बेवहाय जोंहा रोजा रोजा धन्यबाद होदों जाय बिथांमोना जोंनि थाखाय दुखु खस्थ' लादों। पिपि बिथां मानगोनां रन्जित कुमार छेत्रीया दा बेखौ जों स्पेसियेल थेंक्स होदों। आरो जोंनि माखासे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ गोबाव बोसोर 2022निफ्राय दिनै मोनसे आफाद संगठन दानानै जों बे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ जोंनि गासैबो समस्याफोरखौहाय दिनै एकर्डनि माखासे क्लजफोरखौ लानानै दिनै जों नांथाबबाय थादों, जुजिबाय थादों। आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सारनि माखासे जोंनो एसुरेन्स होनाय बायदि दिनै बे खामानिया साक्सेस जाबाय। बेनिखायनो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सारखौबो जोङो बिथांनो जोङो थेंक्स हरबाय। आरो बेजों लोगोसे मुसलपुरनि चिफ जास्टिस बिथांनिसिमबो जोङो धन्यबाद जासिहरनाय थाबाय।